बयखौबो खुलुमबाय आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों आरो बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों मानसिनि गुबै धोरोमा मा मानसिनि धोरोमा मा बे टपिकनि सायाव जोङो दान्दिसे गुसुङैहाय जोङो सोलोंनि जोंनि गोथार बाइबेलाव बेबादि फोरोंदों डेभिडनि मेथाइ 40 नम्बरनि 10 फोरावहाय जों फरायोब्ला मोननो हायो बेबादि लिरदों जों फरायनो जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय नोंनि धोरोमखौ गोसोआव दोनखोमायालासे आङो नोंनि सैथो आरो बासायनायखौ सावरायबाय बेबादिनो गेदेर समाजनिफ्राय आङो नोंनि माया आरो सैथोखौ सिखोमायाखैसै गोथार बाइबेलाव डेभिडा बेबादि इसोरखौ बाख्नायनानै बियो फकास खालामदों ओ फोरबो आङो नोंनि धोरोमखौ नोंनि अननायखौ धोरोम माने अननाय सैथो गोथार अननाय गोजोननाय बेनो मानसिनि धोरोम आरो बियो बेबादि बाख्नायनानै बुंदों नोंनि अननायखौ मोननानै आं गोसोआव लाखोमायालासे नोंनि गाहाम बाथ्राखौ नोंनि धोरोमखौ गोसोआव दोनालासेनो आङो प्रकाश खालामदों आङो खोन्थाबायदों आङो गाहाम बाथ्रा सावरायदों खोन्थादों मिथियै मानसिफोरनो आरो नोंनि सैथो आरो नोंनि बासायनाया नोंनि महिमाया नोंनि मायाया सुबुं समाजनि गेजेराव गेदेर सुबुंफोरनि गेजेराव खोन्थाबाय जाबाय आरो नोंनि अननाया मानसिफोरनि गेजेराव बेरखांबाय नोंनि धोरोमा प्रशंसा जाबाय बेबादि होननानै डेभिडा गावनि इसोरखौ बाख्नायदों गावनि इसोरखौ बाख्नायदों आरो बियो रोजाबनानै बेबादि मेथाइ खनदों गमामा बे बाथ्राया जोंनि जिबनाव जोंनि समाजाव गेदेर मोनसे थुलुंगानाय लाबोदों जोङो जायखि जेखौखि खुलुमा मानो जोंनि धोरोमा नोंनि खुलुमनाय नोंनि लुनाय मन्दिराव नोंनि लुनाय मस्जिदाव नोंनि लुनाय गिर्जा न'आव थाया धोरोमनि फोरोंनाया अननाय सैथो गोथार अनलायनाय खौसेथि गावजों गाव निमाहा होलायनाय गोजोननाय जोबनो गैयै गोथां बेयावहाय गोथार लामाजों दैदेननाय बेनो धोरोमनि फोरोंनाय आरो बे धोरोमनि फोरोंनाया नोंनि गोरबोआवसो नोंनि गोसोआवसो थायो बियो मोनसे मन्दिर मोनसे मस्जिदाव बे थाया आरो बे फोरोंनायखौनो डेभिडा बुंदों आङो बे नोंनि अननायखौ गोरबोआव दोनालासेनो आं मानसिफोरनि गेजेराव खोन्थाबायनानै गेदेर मानसिफ्रा पापि मानसिफ्रा गोसो सोलायनो सुबिदा मोनबाय आरो नोंनि अननाया समायनायै नोंनि बुहुमाव गासै मानसिफ्रा बासायजानायखौ मोनबाय गेदेर अनखांनायखौ गेदेर बासायजानायखौ मोनबाय बेबादि होननानै बाख्नायदों गमामा सैथो बाथ्रा बे जोंनि थाखाय गेदेर रंजानायनि बाथ्रा नंगौ सैथोयैनो जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि फोथायलायनाय सैथो बाथ्रा बुंनाय गावजों गाव सैसोलायनाय हेफाजाब होलायनाय अनलायनाय बे मोन्थोरखौ जुदि सुबुं समाजनि गेजेराव गासै फोलेरनि मानसिफोरनि गेजेराव जुदि खोन्थाबायोब्ला नोंनि धोरोमा नोंनि सोरजिगिरिनि इसोरनि बोसोना मावफुंजाबाय जुदि नोङो नोंनि इसोरखौ नों जायखौ फोथायो नों जुदि बे रोखोम बे बोसोनखौ जुदि नों फालियाब्ला नोंनि सोरजिगिरि इसोरखौ नों निन्दिग्रा नोंनि सोरजिगिरि नों जायखौ खुलुमदों बे फोथायनायखौ नों फोथाय खेबस' खालामग्रा नों सासे थगायसुला जोङो सासे साफा थगायसुला नोंनि सोरजिगिरिखौ नोङो दिन्थिफाग्रा
नोङो थगायसुला नोङो सासे मानसि बादिसो जोङो नुजा मानसिनि धोरोमा बेखौसो होनो जों अनलायनाय खौसेथि गावजों गाव निमाहा होज्लायनाय गावजों गाव हिंसा हिंसि गैयै थिख' थाख' गैयै बेबादि समाज दानानै जों गावजों गाव रुजु रुमु रायजो जानानै थानायखौसो जोंनि धोरोमा फोरोंदों मानसिनि धोरोमा फोरोंदों सोरबा जुदि धोरोम खुलुमनानै गावजों गाव हिंसा हिंसिखौ थुलुंगा होलायो बेबादि मानसिया सासे गोसो गाज्रि मानसि बे सासे थगायसुला मानसि बे सासे सैताननि लें बे सासे लुबैसुला मानसि गावखौ गोजौ थाखोआव दोननो हास्थायग्रा मानसिफोरनि गोसोनिफ्राय बे रोखोम फोरोंनाया फैयो गावजों गाव मुगैलायनाय गावजों गाव नेवसिलायनाय गावजों गाव धोरोमजों धोरोम होसोज्लायनाय नांलायनाय खमलायनाय कुनु मोनसे धोरोमनि फोरोंनाया बे फोरोंनायखौ फोरोङाखै गुबै धोरोमनि लेसना बेसो अनलायनाय खौसेथि गावजों गाव गोरोबलायनानै थानाय बेखौसो जोङो फोरोंदों बे फोरोंनायानो जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय बे फोरोंनायानो जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय जिसु ख्रिस्टनि फोरोंनायानो जोंखौ दिनै बे गोदान बुहुमाव जोंनो मोनसे गोदान मोनसे अनखांनायखौ जों मानसिफोरनि गेजेराव बे लाबोदों गाहाम बाथ्रानि गेजेरजों इसोरनि गाहाम बाथ्रायाव जोंहा गोजोननाय दङ इसोरनि गाहाम बाथ्रायाव जोंहा पापनि निमाहा दङ इसोरनि गाहाम बाथ्रायाव जोंहा गोजोननाय दङ इसोरनि गाहाम बाथ्रायाव जिसु ख्रिस्टनि फोरोंनायाव जोंहा पापनि निमाहा दङ आरो जोंहा अनखांजानाय दङ बासायजानाय दङ बेनिखायनो जिसु ख्रिस्टनि फोरोंनायानो गुबै धोरोमनि फोरोंनाय जिसु ख्रिस्टनि अननायानो थार अननाय आरो जिसु ख्रिस्टनि अननायानो सैथो बे गाहाम बाथ्राखौनो गासै बुहुमाव गासै फोलेरनो जोंनि फालक पास्टरफ्रा खोन्थाबायदों जिसु ख्रिस्टआ जोंनो बे मोजां बोसोनखौ जोंनो खोन्थादों गासै बुहुमाव फोरोंनायानो जिसु ख्रिस्टनि फोरोंनायानो अननाय जाय अननायखौ बे बुहुमाव मोननो हाया जाय अननायखौ बे संसाराव जोङो मोननो हाया नाथाय बे जिसु ख्रिस्टनियाल'नो जोंनो होदों गावनि मोदोमखौ बावनानै गावनि जिउखौ क्रुसनि सायाव आलायनानै गावनि गासैखौबो गथायजोबनानै बियो जोंनि पापफोरनि थाखाय बे क्रुसाव थैबाय बे अननायखौ सोर होनो हागौ बे अननायखौ जों सोरनियाव मोनगोन जिसु ख्रिस्टनियावल' मोननो हायो जोङो जिसु ख्रिस्टनियावल' मोननो हायो अनलायग्राफोर जायनियाव अननाय दङ बे अननायखौ होनो हायो जायहा अननाय गैया बे अननायखौ होनो हाया गाज्रि मानसिया गाज्रि गोसोनिफ्रायनो बाथ्राखौ बुङो अनसुला मानसिया अननाय गोनांनिफ्रायनो अननाय मानसिनो अननाय नांगौ मानसिफोरनो अननाय होनो हायो गियानि मानसिया सासे मोजां मानसि सासे गियानि मानसिया सासे रोङै मानसि अगियानि मानसिखौ गावजों लाफानानै गियाननि बाथ्रा फोरोङै गियानि खालामनो हायो सासे मोजां मानसि दानो हायो गियान गैयै मानसिया मालाबाबो गियाननि बाथ्रा रायनो हाया सैथो बाथ्रा बुंनो हाया बेबादिनो धोरोम गैयै मानसिया धोरोमनि बाथ्रा रायनो हाया धोरोमनि बाथ्रा खोन्थाबायनो हाया धोरोम खोन्थाबायनायनि खामानिखौ मावनो हाया जायनियाव अननाय गैया बिनाव धोरोम गैया जायनाव अननाय गैया बिनाव सैथो गैया जायनावहाय गोरोबनाय गैया निमाहा गैया बिनाव धोरोमनि फोरोंनाय गैया बेसो जोंनि गुबै धोरोम बेनिखायनो 1 करिन्थनि 3 अध्याय 16 आरो 17 पाउला बुंदों नोंसोरो मिथिया नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा नोंसोरो मिथिया नोंसोर इसोरनि गोथार खुलुमग्रा न' सोरबा बे न'खौ आद्रि खालामोब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन मानोना बे गोथार न'आ नोंसोरनो 1 करिन्थियानि 3 अध्याय 16 आरो 17 जों फरायोब्ला मोननो हायो जोंनि बे मोदोमा मानसिनि बे मोदोमा इसोरनि खुलुमग्रा मोनसे गोथार न' आरो बे जोंनि हाङा जोंनि बे जिउआ इसोरनि होनाय जिउ बे इसोरनि जिउआ
गोथार बेनिखायनो नोंनि गोसोआ नोंनि मोदोमा गोथार जानो नांगौ गोथार जानो नांगौ जुदि जोंनि मोदोमा गोथार नङाब्ला खालाय जायोब्ला इसोरनि गोथार जिउआ जोंखौ दस खालामगोन आरो इसोरा नोंखौ आद्रि खालामनोबो हागौ बेनिखायनो सलमन राजाया बुंदों बोसोन बिजाबनि 29 अध्याय 1 पराव बुंदों जायहा गले गले बानजायनायखौबो लाया बे सानसे थैगोन आरो बे मालाबाबो सिखांफिननो हानाय नङा जों गाज्रि मावोब्ला जोङो थैगोन जों मोदोमावबो थैगोन आरो जोङो जिउआवबो थैगोन मोदोमावबो थैगोन जोङो जिउआवबो जों थैगोन आरो इसोरा जोंखौ मालाबाबो जोंखौ अनखांफिननाय नङा पापी मानसिया गोसो सोलायाब्ला बे सानसे पापजोंनो बे थैनो गोनां जागोन नाथाय बे गोसो सोलायोब्ला इसोरा जोंनि गोसो सोलायनायखौ बे लामा नायगोन आरो नोंखौ अनखांफिनगोन इसोरनि अनखांनाया इसोरनि दयाया इसोरनि मायाया जों मानसिफोरनि गेजेराव खोन्थाबाय जाबाय इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों आरो बे गाहाम बाथ्राखौनो जिसु ख्रिस्ट'आ गासै बुहुमाव गासै फोलेरनो फालक आरो पास्टरफोरनि गेजेरजों गावनि बासायजानायनि गुबै गाहाम खौरांखौ खोन्थाबायदों इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जोंनि जिबनाव गुबै धोरोमखौ जों लानानै गोसोआव लाखोमायालासेनो गोसोआव दोनालासेनो जोङो मानसिफोरनि गेजेराव खोन्थाबायनो आरो मानसिफोरनो जोङो बिलाइनो जोङो संसारनि आयनाफोर बादि जों जिउ खांनो इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोन्थों।